आंबो थैजासिम नागिरगोन मानो होनबा जेरावखि लाङा आंनि हिनजावखौ नांगौ मानो होनबा जेरावखि लाङा आंनि हिनजावखौ नांगौ आंनि हिनजावखौ नांगौ गोबां मिजिं दं आंनि जिउआव सना बे बिथांखौबो आं गारा आरो जाय बिथाङा आंनि हिनजावखौ दहननाय नायो बिनो आं 20,000 फैसा होनाय जागोन 20,000 फैसा होनाय जागोन। सासे एक्स एनडिएफबिआ हिनजाव लाना खारदों। बिसि फिसा थाखानाय एक्स एनडिएफबि मृदुल गयारिया सानै गथ' गोनांखा आइजोखौ लाना खारदों। फोरमायबावनाय बादिब्लाथ' बांगाल अजानि हायना मुलि होनानै बरायना लाना खारदों। बांगालनिना मुलि लाबनानै आंनि हिनजावखौ बरायना लांदोंनो। हायना मुलि नांगौलै आबौ हायना मुलि। फारसेथिं बिसिखौ नागिरनानै होफैयोब्ला 10निफ्राय 20,000 दान बान्था होनो सिगांदों गोमजोर फिसाया। आरो जाय बिथाङा आंनि हिनजावखौ दहननाय नायो बिनो आं 20,000 फैसा होनाय जागोन। हादराव मोनाब्ला गुबुन हादरावब्लाबो नागिरनो थियारि जादों राफोद फिसाया। ओरै नेपालाव होबाय ओरै भुटानाव होबाय ओमफ्राय ओरै दा बांलादेशआव थांनो लागा दंबाय आंहा। बांलादेशआवबो एफायगोन मानो होनबा आंनि हिनजाव गोमादो जेला आं नागिरखानांगोन। आंनि हिनजावाथ' गाज्रि नङाना। बाक्सा जिल्ला बागमारा गामिनि बिरबल बसुमतारीनि बिसि हायना बसुमतारीया थांनाय 14 एप्रिलनिफ्रायनो गोमानानै दं। बिरबल बसुमतारीनि फोरमायनाय बादिब्ला हायना बसुमतारी आरो एक्स एनडिएफबि मृदुल गयारिनि गेजेराव सिगांनिफ्रायनो सोमोन्दो दंखायोमोन। बेबायदिनो सम आरो खाबु लानानै हायना बसुमतारीया बरपेटा र'डआव गारि बायनो होननानै थांनायाव मृदुल गयारिया बुरखायनानै लाना खारो। नाथाय गुबै बाथ्राया मा? बेखौ खारनाय मृदुल गयारि आरो हायना बसुमतारीखौ हमना मोनब्लासो मिथिसिगोन। बेनिखायनो सावगारियाव होनाय मृदुल गयारि आरो हायना बसुमतारीखौ सोरबाफोर नुयोब्ला थाबैनो 9037192891 जानबुं अनजिमायाव फोरमायहरनो खावलायदों बिरबल बसुमतारीया। आंनि जाथाया बिनो आं जायखिजाया बायह्रायाव थायोमोन। सासे एक्स एनडिएफबि मानसिया आंनि हिनजावखौ गारि लायनो थांनायाव बरपेटा र'डआव खिथिब खालामलांदों एप्रिलनि 14 तारिखै। आं दाबो हिनजावखौ नागिरना मोनाखै। सोरबा बायदि मानसिफोरा मोनदोंबा आंनो खबर हर आरो जाय मानसिया आंनो खबर हरो बे बिथांमोननो आं 10,000 होनाय जागोन। बेयाव आंनि फन नाम्बारखौबो होनाय जागोन। आं केरेलायाव थायोमोन। आं सिगां फौजियाव साख्रि मावोमोन। आङो केरेलायाव ओरैनो बेरायनोसो थांदोंमोन नालाय बोसोरसे जाहैदों ओरैनो बोसोरसेबो जायाखै 8 माससो जाहैदों। ओमफ्राय दाबो हिनजावा आंनिया गोमा दं। जायखिजाया आं हिनजावनोबो बिउटि पार्लार दखान खुलिना होदोंमोन बर' बाजाराव। ओमफ्राय दाबो आं हिनजावखौ नागिरना मोनाखै। जाय एक्स एनडिएफबि होननाय मानसि दं माबाया बे गामिया जाहैबाय मा होनोमोन खाग्राबारि बे खाग्राबारिनो बिथाङा आंनि हिनजावखौ लाना खारदों। ओमफ्राय बे बिथांखौ जाय नागिरना होनो हायो जाय बिथांमोना आंनो दहनना होनो हायो 20,000 नङा 10,000 आं प्राइज होनाय जागोन। नेपालावबो थांदोंमोन नागिरनो। नेपालाव दंहैनानै थांदों आं मैयासो मोनफैदों नेपालनिफ्राय। ओमफ्राय आं दा साननैसोनि उनाव आरो भुटानाव थांनो नागिरदों हिनजावखौ नागिरनो थाखाय। आङो थानायावबो एजार होखाबाय सालबारि थाना ओमफ्राय ओरै जोंनि जाला थाना गबरधना थानायावबो आं एफआइआर होखाबाय। जायखिजाया आं गासै थानायावबो एफआइआर होनो जाखाबाय। नेपाल थानायावबो एफआइआर होना फैखाबाय। ओमफ्राय जायखिजाया आंनि हिनजावखौ आं मोननांगौ बेल'। जायखिजाया एनडिएफबि हिनजावखौ आं मोननायनि उनाव बजबना लायो आंनि हिनजावखौ आंनो नांगौ बिसौ आंनि हिनजावखौ नांफिनगौ। फिसाजो सानै दं फिसाला सासे फिसाजो सासे बिनो आंनिया बुंनाया आंनो हिनजावखौ नांफिनगौ जेरावखि थाया। मानो होनबा बियाबो हिनजाव गोनांखानो। ओमफ्राय बे एनडिएफबिनिनो सिगांनो 10 बोसोर जेल जाखानायनो बिथाङा माबायाव एनडिएफबियाव थानायावनो। ओमफ्राय दाखालि फैनानै बे आंनि हिनजावखौ हप्तासेना माल' लोगो मोनलायदोंनो। बेयाव बियो सोरबा बांगालनिना मुलि लाबोनानै आंनि हिनजावखौ बरायना लांदोंनो। आं बेखौ मिथिदों। आंबो कबिराजनियाव नायखांदोंमोन। नायखांनायाव कबिराजआ आंनो खोथादों बे बाथ्राखौ। आं मा होनो रायजो जायखिजाया बर'निफ्राय राजाफोरा आंनो अननानै नागिरना होनो हायोबा बिथांमोना आं 20,000 नङाबा 10,000 आं बान्था होनाय जागोन। आंनि हिनजावखौ दहनना होनांगौ बेखिनियानो। आंनि हिनजावा बरपेटा र'डआव गारि बायनो होनना थांदोंमोन। थांनायाव आंनियाव 7 लाख थाखा दंमोन। जायखिजाया आंनियाव 7 लाख थाखाया दंमोन। हिनजावा मिसुरिटि 3 लाख मोननाय आं 3 लाख न'आव दंखायोमोन। बे टाइमाव गारि बायनो थांनायनि उनाव एनडिएफबिनि एक्स एनडिएफबि मृदुल गयारिया बिथाङा सानै मानसि दंमोन बिसोरो। बेयाव थांनाय समावनो आंनि हिनजावखौ बिसोरो थगायनानै बुस्लायनानै गारिखौ दहनना होगोन जों थांफागोन जेबो टेनसन गैया होननानै बिसोरो आंनि हिनजावखौ खावनानै लाङो। आं दाबो हिनजावखौ नागिरना मोनाखै। सोरबाफोर नुबाय बायदोबा सोरबा खोनाबायदोबा आंनि हिनजावनि खबरखौ हरोबाथाय बिथांमोननो आङो 10,000 नङा 20,000 रां होनाय जागोन। आंनो जेखै
आंनि हिन्जावनि मुङा जाबाय हायना बसुमतारी ओमफ्राय आंनिया बिरबल बसुमतारी आंनिया डिस्ट्रिक्ट बाक्सा पस्ट अफिस रुपुहि भिलेज बागमारा बिरबल बसुमतारी खोनादों बिसोरखौ मेफालाव दं थांदो होनना खोनादोंमोन जोंबो मेफालाव नागिरना फैबाय एफआइआर होना फैबाय जों मेफालावबो पुलिसनो रिपर्ट होना फैखानाय जाबाय बिथां मेफालनिफ्राय आं मैयासो मोनफैदों ओमफ्राय नोंथांमोनखौ आं दिनै लेंहरनाय जाबाय ओमफ्राय आं गाबोन पुलिस स्टेसनाव थांगोन थांनानै आङो इयाव एफआइआर होनो जागोन मा जायगायाव एजार होनाय आङो ओरै मेफालाव होबाय ओरै भुटानाव होबाय ओमफ्राय ओरै दा बांलादेशआव थांनो लागा दंबाय आंहा बांलादेशआवबो एफआइआर होगोन मानो होनबा आंनि हिन्जाव गोमादो जेला आं नागिरखानांगोन आंनि हिन्जावाथ' गाज्रि नङाना नङा आंनि हिन्जावखौ जाय लांदों बे बिथांखौबो आं गारा आंबो थैजासिम नागिरगोन मानो होनबा जेरावखि लाङा आंनि हिन्जावखौ नांगौ आरो जाय बिथाङा आंनि हिन्जावखौ दंनाय नायो बिनो आं 20,000 फैसा होनाय जागोन आंनि हिन्जावखौ आंनो नांगौ गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय गुबुन गुबुन डिप्ल'मा इन्जिनियारिं डिजाइनार आरो पिएचडि डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार सिआइटिआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि बेचेलर अफ डिजाइन मास्टार अफ टेक्न'लजि मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशना थुंगेगोन जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव पिएचडिनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन